BTCनि चिफआ सोर जागोन आरो BTCनि सोरखारा सोरनि? BTCआव BTC सोरखारनि सायाव गोजौ बिजिरसालिनि राय। BTCआव CEMनि थाखाय फ्ल'र टेस्ट जागोन होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फोसावबाय। 26 दिसेम्बरनि आगोलाव जेरैखिजाया फ्ल'र टेस्टखौ फोजोबगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोसावबाय। लोगोसेनो चिफ आरो डिप्युटि चिफ लोगोसे EM/MCLA आरो सोसनजानाय MCLAफोरा बिबाननि हाबा मावनो मोननाय नङा होननानैबो गोजौ बिजिरसालिया बिथोन होबाय। बे फ्ल'र टेस्टआव जाय देरहागोन बेसो BTCनि चिफ एबा गाहाय जानानै रायजो दानो मोनगोन होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै फोसावबाय। BTCनि चिफआ सोर जागोन आरो BTCनि सोरखारा सोरनि? BTCआव BTC सोरखारनि सायाव गोजौ बिजिरसालिनि राय। BTCआव CEMनि थाखाय फ्ल'र टेस्ट जागोन होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फोसावबाय। 26 दिसेम्बरनि आगोलाव जेरैखिजाया फ्ल'र टेस्टखौ फोजोबगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोसावबाय। लोगोसेनो चिफ आरो डिप्युटि चिफ लोगोसे EM/MCLA आरो सोसनजानाय MCLAफोरा बिबाननि हाबा मावनो मोननाय नङा होननानैबो गोजौ बिजिरसालिया बिथोन होबाय। बे फ्ल'र टेस्टआव जाय देरहागोन बेसो BTCनि चिफ एबा गाहाय जानानै रायजो दानो मोनगोन होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै फोसावबाय।